आब' दासो सफैदों सजोबनाय लोगो लोगो जोङो दिनै जुरिनि न'आव गोरबो खुंगुरनि न'आव ओंखाम जानो आइयो ओंखाम मोजां हरि बारथायाव बिराद जाबाय सज'बनानैसो सजोबनानैसो दे लांफादो बिखौ लांफादो दे ब्र दे guys welcome back to my YouTube channel लोगोफोर दिनै जोंहानाव बहुत माने स्पेशल आलासि माने फैनाय आरोना माने आइराखि थियेटारनि अल आर्टिस्ट एक्टर एक्ट्रिस बोराय बुरि आदा जानाय बाजि जानाय गथ' गथाय माने अल एभ्रिथिं आइराखि थियेटारनि अल आर्टिस्ट दिनै माने जोंहानाव आलासि फैगोन माने आइराखि थियेटारा जों गामियाव जादों जानि न'आव जास्ट खाथियाव जादों आरोना थ' बेनिफ्रायनो जोंहानाव माने दिनै आलासि जानो फैगोन एज ए माने आबौआ बिनि फर्मार माने एक्स माने लोगोफोर आर्टिस्टमोन फाव खालामोमोन आबौआ थांनाय बोसोराव माबायाव आइराखि थियेटाराव खिन्थु देग्लाय ओंखारनाय जायासै आरो होमबाबो दिनै गासैबो माने आइराखि थियेटारनि गासैबो आर्टिस्टफोरा दिनै जोंनाव फैनाय आरोना थ' बे हिसाबै लोगोफोर दिनै एसे ब्लग बनायबाय आरो मोननैसो बे हिसाबै लोगोफोर आं दायो आइजों आंजों एसे माने माबानो हाथाय खरस खालामनाय थांगासिनो माने 30 जनसो मानसि जागोन 30 जन 35 जनसो मानसि जागोन आरोना थ' बे हिसाबै एसे गोगोमै खालामनांसिगोन माबाखौ पार्टिखौ आरोना थ' लोगोफोर लेट्स स्टार्ट भिडिअ ओके थ' लोगोफोर जायगानि इन्टारेस्ट नायलाब थांबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ ओमफ्राय गासैबो मिथिखागोन जों आइराखि थियेटारनि अनार जाय बिगोमा बिथां जाबाय जोंनि बर'नि लेजेन्डारि एक्ट्रेस बहुत गोदोनि एक्ट्रेस पाम्पुलि गयारि आब' थ' बिथाङा फैगोन एज ए मा होनो दा अनार नङा होमबा दा आंनि आइजों आंजों होलांसै दिनै दङ बुधबार बाजार माने बारा गोदोर जाया आरोना एसे फिसा जायो थ' बेखौनो जि हायो अमा बेदर दाउ जिखि जाया अल माबाफोरखौ लाना फैनोसै आरो अके थ' लोगोफोर जागायनाय जाबाय भिडिअखौ नोंथांमोना नायबाय थादो आरोना इन्टारेस्ट जागोन दिनै भिडिअआ अके लोगोफोर थांसै ओमफ्राय सोर सोरनि जायगायाव आइराखि थियेटार दङ दा फैबाय थानाय समाव थ' नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो सोर सोरनि जायगायाव जालांखो कमेन्ट खालामबानो जाबाय आरोखि अके मानोना जोङो बर'जों बर' बिदि माबाफोरखौ सापर्ट होनांगौलै जेखि जाया कालचार बर' आरोना माने जों बर'फोरा गोबाङानो माने जोंनि बर' माबाखौ जेखि जाया नायनो नागिरा आरोना आं नुनायाव आरो माने गोबाङानो माने गासिखौथ' बुंनो हाया जेखि जाया 50-40% माने गावनि जेखि जाया हारिनि जेखि जाया बुस्थुखौ माने लाजिनो ओंखारो थ' बेबायदि जानाया बहुत माने बोरैबा आरोना माने मानसियानो खायफा जायगायाव माने जानो नागिरा खिन्थु एसामिसफोराव बर'फोरानो फुरथि जायो एसामिस थियेटारफोराव बुंदों आङो बर'फोरानो माने बहुत जेरै कहिनुर थियेटार माने 3000नि गाहाम टिकेट दानानै खिन्थु नायहैनाय बिदि गोबां दङ आरोना खिन्थु गावनियाव जादोंबा एसेयाव बर'सोलै बर'आ बरिं जायो गाबनाया बारा जायो बिदि होननानै खायफा एसे नेग्लेक्ट खालामनो नागिरो खिन्थु बेफोरो बहुत रं जाय बर'नि सेन्टिमेन्ट दङ जाय बर' हारिनि फारसे साननो दङ बिसोरो एक्टिङानो जियानो जाया मोनो जेखि जाया बर'नि खामानियाव जेखि जाया माने हेल्प होखागोन आरो बियो आरो होनाया मोजां ओइ ना थांसै ना दिनै माबा फैगोन अमा बोरमा आरो जाहरनोसै गासैनोबो खैजन जागोन ना 3 जन धेमाल नङा लोगोफोर नै सहैबाय बाजार बुधबार बाजार माने सुनिबाराव बारा गोदोर जायो नैबे नैयाव एसे हाफ जायो आरो बुधबारै 5 केजि लागाव दोङो दोननायालाय दोङो लोगोफोर नै फाइनालि रेडि जाबाय बेदरफोरा खिथिगासिनो र' संनायफोरखौ बारा देखायनाय जायासै आरो आं एसे बिजिमोन थ' नैबे जाबाय अमा 7 केजि लागाव ओमफ्राय आर्टिस्टफोरा सफैजोब्बाय गासैबो दङ दसेनो गासैबो स्राय देखायजोबसै खानैसो फाइन दंबावो र' दे नै सहैबाय आदा मोना नै आदाया जाबाय नै मेन हिर' दिनैसिम जानाय नङा ना फार्स्ट टाइम ना दायो जानो लाफानाय निजा दङ मिथिंगा ब्र' जोंनिया निजा दङ सिख्लाफोर आब' सिख्लाफ्रा नै लाजिना दे मा बुंनो एसे बुंलांदो दे आगैया Teresa नोंहा रुन्जु बसुमतारी बेलाय आब'खौ मिथिदां प्रमिला मनिला नोङो मनिका ओमफ्राय जाखासै आदै दङ मनिका होनदों नै जुरिफोरा दे साबित्रि ओमफ्राय आगिना अनु दैमारि ओमफ्राय आब'ना बे सिंगार ना आदसा नोंखौ ओमफ्राय बबेबा सिगां नुनाय बायदि मोनबाय आं फिल्मफोराव फैदों नामा जादो लाजिना दे सिख्लाफोर लाजिदों
ओमफ्राय नै निजा ब्रादार मोनदों एक्टरानो ना गासिबो एक्टर माबा मिउजिकआव आदसा जादो दे ना ब्रादाराथ' सेकेन्ड टाइम जाबाय ना आंनिया एबारसो फार्स्ट टाइम ओमफ्राय आदानिया गासै बेसेबां बोसोर जाखो माबा फैनाया थियेटाराव फैनाया स्टार्टिंनिफ्राय 17 years 17 running बहुत 17 होनबाथ' 2005 सो हाबदो आरो 2005 to 2006 हाबदो 2006 आচ্ছা रिजन दङ आं मोनथिया माने थियेटाराव फैबा जे बिदि बान्दा बायदि बैनांगौ एक्चुअली आं बेखौ मोनथिया माने फार्स्ट टाइम ओरैबायदि इन्टारेस्टिं थियेटाराव थानायनि ओरैबायदि इन्टारेस्ट दङ माने बुंना बुंस'नो हाया माने थांबाय माने सोरां मन्जु मालिकनि बिगोमाया थांबाय थांनानै आंखौ रायज्लायहैबाय आरोखि माने रायज्लायहैनानै आं भाबिदों न'आव फैफिननो मोनो नामा एबा आङो माने पिअ फाइनाल एग्जाम लिरगोन आरो एग्जाम लिरनांगौ दङ ओमफ्राय आं भाबिबाय लेखा माखाखौ लांफाजोब्बाय आङो बेयाव आरो रिहार्सालाव साला थांनानै मोनथिहैबाय ना अबाव ना बिजाब नायनो मोनो ना फैफिननोनो मोनो सेस धंस' फरायनायाबो धंस' लाइफआबो धंस' दा फरायनाय बेयावनो जोबनाय बायदि जाबाय फरायनाया बेयावनो जोब्बाय दा लाइफआबो केरियारबो गैया धंस' आधा बैसो थियेटारावनो धंस' नङा दे सासे हिर' मोनसे हारिनि थाखाय मोनसे मावनायबो जादों बेना हारिनि थाखायथ' बिराद मावबोबाय सेक्रिफाइस खालामबाय मान स्ट्रागल खालामबोबाय माबा मोनसे मोनगोन नामा माबा मोनसे जागोन नामा थियेटारा जोङो बे माने जों भाबिनायमोन आरो बर'नि हारिमु हिसाबै माने सिनस्रि हिसाबै भाबिनायमोन जे उनावहालागै जों बे बर' हारिमुनि माने थियेटारफोरजोंनो गावनि केरियारखौ बानायना लानो हागोन नामा आरो दासिमबो नुवाखै केरियार खालामनो हानायाथ' गोजाननि बाथ्रा मा होनबावगोन आरोखि एकदम बिराद दुखुलै बिराद दुखु दे होनबाबोथ' सासे हिर' होननानै सिनायथि मोनदों होननायखौ मोनासिगोन ना जायगालाय दङ आरो गोबां मानसिफ्रानो सिनायो 17 years बिदि खालामनाय धेमालि नङा ना रानिं बिदाय थांदो दे गाबलासिगोन नामा दे जागोन दे थांदो दे लांफादो बिखौ लांफादो दे ब्र दे बाय ना बाय गासिबो बाय दे खासे गाबसोदो नि बिदाय होनाया फुंनिफ्राय ओंखाम गैया दिनै बा दा टाइमा जागासिनो 3टा ना 3टा जाबाय ओंखाम गैया नै आब' दासो सफैदों सजोबनाय लोगो दिनै जुरिनि न'आव गोरबो खुंगुरनि न'आव ओंखाम जानो आयो ओंखाम बेसेबां हरि बार'थायाव बिराद जाबाय सजोबनानैसो एसां नेबाय सनि सिगाङाव फैयासै माने हरनि 12टायाव सफैबाय जोंनाव जानायानो मोननै जुरियाबो होनखादोंमोन आंसो फार्स्टमोन ह'बासो लांबाय जाय फार्स्ट बुंदों बिसिना खिथुसो जाबाय जाय सेकेन्ड बुंदों बिसिना फार्स्ट जाबाय ओमफ्राय गैया जालांथारदो माथो आरोलाय नोंसिनि थाखायनो आब'मोननि थाखायनो अमा बेदर 5 केजि लाबोदो मेकआपा खाराना सुखायाखैनो डाइरेक्ट फैखानाय जाखादोंना औ जादो जि हायो होनदो नागाय
เจ็บเข้าใส่เข้าใส่ นี่คือหลังพันชิ้นเละทางเด้อแค่แต่เราหลังนี่คือวะ เขาไปกดซึ่งหลัง โดนทำอะไรมาอะไรพี่โอ้พี่ด้านมาว่าโดนมันก็ ก็หลังคาเกิน Lai rasa perang kumit siang mah. Ini tang lagi lah kan masih ya. Zim ya. Ma beb hari Tolong berbicara sentin ini video tolong berci ayah di kabar na teaternya masih beda tu kasih badis pada jwnghanao kuinai hisabai moनसे as memory moनसे video बनाय बाय tolong next video लोगो मोनगासिनो ओमफ्राय दा आं थांगासिनो थियेटारनि दिनै माने लास्ट आरो ना दा जोबसिगोन थियेटार दिनै सानथाम जायो दिनै लास्ट ओमफ्राय नोंथांमोना मोनसे बाथ्रा माने बे कक'आ नोंथांमोना मिथिगोन ना कक' फार्मिं बहुत प्रफिटेबल मोनसे फार्मिं लोगोफोर थ' नोंथांमोना बिनि सोमोन्दै मिथिनोबा आं मोनसे भिडिअ होदों थ' नोंथांमोना लोगोफोर गोसोबा आंनि चेनेलाव हाबनानै नोंथांमोना माने नायहैनो हागोन आरो ना कक' फार्मनि सोमोन्दै आरो ना ओमफ्राय जाय दासिमबो लोगोफोर चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामबानो जाबाय माने 1.5 लाख सहैनोसै आरो ना 150K सहैनोसै लोगोफोर सापर्ट होबानो जाबाय आरो ना जल्दि माने 1.5 लाखसिम सहैहोबानो जाबाय दे थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै